Lo Gemsri apa dini boha nengö. दिनैहाय नै आङो सानद्रि मोखां लाहानि न'आव दंफैयो। नंगौ नामा Gemsri apa? मा नोङो ना गुरनो थांनो नागिरदों नामा? रोंगौ ना नोङो ना गुरनो आब'? आं दिनै फार्स्ट टाइम लै गड प्रमिस। आब' फार्स्ट टाइम नामा? नोंसा आइनि फाराय नोङो सोलोंना लानांगौ ना गुरनायखौ मानो सोलोंना लायाखै नोंलाय जाम्बि जाम्बिनो आब'? जा मामाया आंखौ ना गुरनायखौनो फोरोङो। नंगौ नामा आब'? नोंनि आइयालाय रोंगौनो रोङा ना गुरनो Gemsri आब'? जा मामायाबो ना गुरनो रोंथारा। नोंनि आइयाबो रोङा होमबा Gemsri आब' ना गुरनो? बिमायानो रोङाबा फिसायालाय मानिफ्राय रोंनो दा आं गोरों नालाय देनां आंनि फिसाफोराबो रोंसिगोन आरो। नंगौ नामा आब'? ओमफ्राय नोङो मा ना गुरनो मोनफेराखैमोन नामा आब' Gemsri आब'? दिनै फार्स्ट टाइम एखेबारे ना जेखायदो इदि गुरनो नागिरदो आरो। आब' ओमफ्राय नोङो बेलावखौ गियोनो गिया? बेलाव गियोनो गिया? बेलावथ' हरगोन नों। आंनाव माने जिबौ बेलावनि माथो खोनाबानो मोदोमाव एलार्जि जायो आरो। नंगौ नामा Gemsri आब'? ओमफ्राय सानद्रि मोखां आब'निलाय एलार्जि जायो जाया लेवार बेलावखौ गिनानै? आं जेखाय लाना फैदों ओमफ्राय मालाय सानद्रि मोखां आब'आनो मालाय गियानो। माने Gemsri आब' दख'ना बोरायदि गानदो माने अबे दख'ना बोराय गाननाया माने दख'ना ब्लाउस माने सोरनिमोन आब' Gemsri आब'? रेसमा बिमानि गोजानै। माने Gemsri आब' रेसमा बिमानिसो नामा? ओमफ्राय आब' एसे देखायना होलाय जायगाफोरखौ एसे गामिफोरखौ दंफां लाइफांफोरखौ एसे देखायना होलाय नायनि आंबो Gemsri आब'। नेचारेल नै पुरा बरहि। आब' जोबोर समायना जोबोर मोजां नांदों माने जायगाफोरखौ मिथिबायना आब' आरो एसे देखायना होबावलाय जोबोर मोजां नांदों आङो। से बिफां लाइफां जेरैथिंबो सोरगिदिं हायलालाय हुइलालाय। माने Gemsri आब' जाबाय दे मोजां नांबाय नायनानै माने मिथिबायना हायलालाय हुइलायखौ नायनानै मोजां नांबाय आरोना। गाइस माने दिनैनि भिडिअ बेखिनिसै भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला इन्टारेस्टिं मोनदोंब्ला भिडिअखौ एसे लाइक खालामबानो जाबाय ओमफ्राय आरो कमेन्ट खालामनो बावगारना ओमफ्राय आरो जायफोरा चेनेलाव गोदान चेनेलखौ एसे साबस्क्राइब खालामबानो जाबाय गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय बाय गाइस बाय बाय।